गिबियावनो खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि एनिथिं रादाब इउट्युब चेनेलाव। लोगोसेनो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट साबस्क्राइब बानायना होबानो जाबाय। जोंनि बर' हारिनि NDFB जोहोलाव बिथांमोना दासिमबो गोबां गाज्रि थासारियाव दं। मानो होनोब्ला NDFB नि दैदेनगिरि एम बान्थाखौ पुलिसफोरा क'क्राझार कर्टआव दिरुं खानानै लाबोनायखौ नुनो मोनदों। बेबायदि जोंनि बर' हारिनि सासे लिडारखौ दिरुं खानानै कर्टआव लाबोनाया जोबोद दुखुनांथाव आरो एम बान्थाखौ गावनि असे फिसाजो आरो हिनजावा लोगो हमफैनायखौबो नुनो मोनदों। बेजों लोगोसेनो बर' हारिनि रिपर्टारफोरा एम बान्था सारनियाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ NDFB फोरखौ जेलाव थांनानै खौरां लाहैनाय समाव खौरां लाहैगोन ना लाहैयाखै होनना सोंथि खालामनाय जादोंमोन। नाथाय बिथाङा फिननाय होयोदि आंखौ लोगो हमहैयाखै आरो सोरखौबा लोगो हमदों आरो सोरखौबा लोगो हमाखै होननानै फिननाय होयो एम बान्था बिथाङा। मानो होनोब्ला एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ जेलाव थानाय NDFB फोरखौ लोगो हमहैनाय जादोंमोन। थारैनो जोंनि बर' हारिनि गेजेराव गावजों गाव गादबना दोननो नाजालायनाया माला जोबगोन? मानो होनोब्ला लैहोर गयारिजों लोगोसे इउनिभारसिटियाव फरायनाय आरो साइन्स कलेजाव फरायनाय बर' फरायसाफोराबो मैयानि दिनाव दा थानाय सरकारजों केस होजानायनि थाखाय क'क्राझार कर्टआव हाजिर जानो गोनां जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला केस होजानायनि जाहोना माखासे सान सिगां चिराङाव बर'नि माखासे थाग्रा जायगाफोरखौ इभिक्सन खालामनाय जादोंमोन आरो बे इभिक्सन खालामनायखौ नुना बर'फोरनि बेबायदि हालाय हाफाय थासारिखौ नुनानै लैहोर गयारिजों लोगोसे इउनिभारसिटियाव फरायनाय आरो साइन्स कलेजनि फरायसाफोराबो इभिक्सन खालामजानाय बर' सुबुंफोरखौ मदद खालामहैनाय जादोंमोन। बे मदद खालामहैनायनि थाखायनो बिथांमोनखौ हाग्रानि दंफांफोरखौ दानखोमानानै फानदों होनना केस होनाय जादोंमोन। बेबायदि जाथाया जोंनि बर' हारिनि सुबुंफोरनि थाखाय बेसे गनायथाव?